Poilano hambai lamsugo ani YouTube channel eba ani YouTube channel nai tongmani bagai jotono khagam yapolo ke tabong nongni bagai ang arbo kaisa video toiphai ma tongkha toiphai ka obongkha jeta kaisa borgano ani YouTube ni comment box o jeta singmani obono ang porikha no tabo boano singka je how to on share option on Facebook post माने बोआनो सिंका जे ककबर बै सान थांगा इंके सिं बनायखिन मासानाय जे फेसबुक नि जेता शेयर ऑप्शन नुगजाया इंके ओ शेयर ऑप्शन न बाइके ऑन खायताय बो जेता न सुंगमानि के फाइदि फेसबुक नि शेयर ऑप्शन बाइके ऑन खायना नांनाय जों ताबो नायलायनाय के पयलानो जों ताबो फेसबुक को थाना नांनाय इंके ताबो फेसबुक को क्लिक खायका फेसबुक को क्लिक खायका इंके नायदि जेमन मतानि फेसबुक ऑन नंखा के आनि फेसबुक ऑन नंखा इंके जेमन आं पोस्ट खायमाने न माने आं ताबक आं जे पोस्ट खाय माने शेयर ऑप्शन नुगजाया अबनो आं ताब दं फुनंनाय के पयलानो आनि साका नायदि प्रोफाइल नि ऑप्शन माने प्रोफाइल फोटो सोय न किटिंग साके और आं ताब क्लिक खायनाय के माने फेसबुक ताबक माने फेसबुक प्रोफाइल खुलुक जाखा के इंजों साका के ससायनायदि साका के ससायनायदि जेमन आं नंनो फुनंनान बागै इनो इंकाइसा पोस्ट शेयर नुगजाया जारके आं खायजाक इंकायनो जेमन नायदि इमो कोनो शेयर ऑप्शन नुगजाया शुद्ध लाइक एवं कमेंट सिमिकागो बाकी शेयर ऑप्शन नुगजाया इंके इंजों तलन इंके मनायदि मका आं शेयर ऑप्शन नुगजानाय जारके खायजाक इंता लाइक दंगो कमेंट दंगो शेयर दंगो इंके इमंखा शुद्ध लाइक एवं कमेंट के ताबक नायदि जों शेयर ऑप्शन ऑन खायनान बागै जों पयला 3 डॉट क्लिक खायनाय 3 डॉट क्लिक खायगाने दे सेव पोस्ट फायका एडिट पोस्ट फायका गेसों ताबो एडिट पोस्ट दिनो नाय एडिट पोस्ट दि रखा हिंके नायदि ताबो बुमु सुंखा प्रोफाइल फोटो नुजाखा अबनि करे नायदि ताला मारखा के बॉक्स कायसा बॉक्स नि बिसिंग के नायदि ओनली मी हि सुजक दं के ओनली मी दि जों ताबो क्लिक खायनाय और क्लिक खायगाने नायदि इना काबंगमा दंगो जेता निनि फ्रेंड एक्सेप्ट दंगो फ्रेंड दंगो के पब्लिक दंगो नु बकोनो रनाय इ बिसिंनि नु जदि फ्रेंड दि रखाय अडियो किन्तु निनि शेयर ऑप्शन नुजगला फ्रेंड एक्सेप्ट दि रखायबो निनि शेयर ऑप्शन नुजगला आर ओनली मी दि रखायबो निनि शेयर ऑप्शन नुजगला के जों शेयर ऑप्शन नुजना बे ताखाय नांनाय जों पब्लिक नो चॉइस माखायनाय साखानि पब्लिक दि जों ताके क्लिक खायनाय पब्लिक दि आके क्लिक खायखाय इंजों सेलेक्ट प्राइवेसी दि हिया साखागो माने बैक दंगो बैकनि सिम्बल दि जों ता रखायखाय साका गनायदि इन ताबनायदि बुमुं तलगो ओ बॉक्स दियो पब्लिक हि सुंखा केसिं ताबो पहिले अबनता मखायने साका गो सेभ दंगो सेभ दि जों ता क्लिक खायने सेभ दि क्लिक खायखाय ताबो अलरेडी अ पोस्ट ताबो सेभ होय दंखा के ताबनायदि आं पोस्ट नो फुरंनाय नायदि ताबो ताइसिंगो इन जागा दियो लाइक शुद्ध कमेंट सुंगो इन शेयर ऑप्शन काया ताबो शेयर ऑप्शन काखा ओके काजे अबाहिकेनो फेसबुक नि इयोनो शेयर ऑप्शन ऑन खायो के तासारा फेसबुक बुनि रिलेटेड बा व्हाट्सएप नि रिलेटेड बा काबंबा टेक वीडियो आं सालामो के नंगनि अबाहाय आरो सिया तंखा के बा सोंजानाय तंखा के आनि कमेंट बॉक्स सोंगैमानो के आसुगनो जतनो हामबाय।